फैगौ 4, 5 आरो 6 जानुवारियाव खुंजागोन तामुलपुर जिल्ला एबसुनि 1थि आरो सुक्लाय सेरफां दखरा एबसुनि 30थि थान्दै ज'खनथाइ खौसेथि थामोनथाइ आरो दावगाथाइ मोन्थोरखौ बिथा खालामनानै 4, 5 आरो 6 जानुवारियाव सानथामनि मेहेरगोनां बायदि हाबाफारिजों तामुलपुर जिल्ला एबसुनि 1थि आरो सुक्लाय सेरफां दखरा एबसुनि 30थि थान्दै ज'खनथाइया खुंफुंजागोन। तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय नावकाथा निदुवा मायानोगोर गेजेर फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव बे थान्दै जथुम्माया खुंजागोन। हाबाफारि बायदियै 4 जानुवारि खालि फुंनि समाव रुंसारि धनिराम बर' गाहाय दरखं बेखेवनाय, रुंसारि मायाराम कसारि गाहाय जौसां बेखेवनाय, रुंसारि दयाराम बर' गाहाय साइनासालि बेखेवनाय, रुंसारि सनिराम बसुमतारी आलासि जिरायसालि बेखेवनाय, मुंख्लं नगेन बर' थान्दै नब्लां बेखेवनाय, रुंसारि महेशवर दैमारि थान्दै बादा बेखेवनाय, रुंसारि जानिराम बर' मावसुमा बादा बेखेवनाय, मुंख्लं फागुना बर' जामुंसालि बेखेवनाय, गेलेग्रा फोथार बेखेवनाय आरो थान्दै जथुमनाय सुक्लाय सेरफां दखरा एबसुनि सुक्लाय सेरफांनि थान्दै खुगालायसि बेखेवनाय बायदि हाबाफारि खुंनाय जागोन। सानथामनि हाबाफारिजों खुंनो लानाय बे थान्दै ज'खनथाइयाव रायजो राजाफ्रा लैहोर लैहोर फैनानै मदद हेफाजाब होगोन होननानै जथुम्मानि रायदाव आफादा मिजिंथिनाय फोरमायदों। गिबियावनो गोदान बोसोरनि बे दुलाराय तामुलपुर जिल्ला ओनसोलनि रायजो राजा मेलेमजिबि बिथांमोननिसिम गोदान बोसोरनि आंनिफ्राय साबायखर बावनायजों लोगोसे हामलायहरनाय गोसो गोरबोजों जासिहरबाय। दा जोंनि बे सुक्लाय सेरफां दखरा एबसुनि सिङाव दिनै तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 1थि थान्दै ज'खनथाइ जोंनि बे निधुवा ओनसोलाव खुंनो आखायाव लादों। दा बेयाव बे खुंनो लानाय जि खामानि, बे खामानिया जाहाथे जोंनि बाव पुर्ण एखे आबुं महर माने सोलिगासिनो दं, जाफुंसिगोन। दिनैनि भितरावनो फ्राय सम्पुर्ण जाजोबगोन जोंनि खामानिया। दा बेहाय आं ओरैबायदि आसा खालायदों जे दुलाराय बे तामुलपुर जिल्ला रायजो राजा मेलेमजिबिफ्रा जाहाथे जोंनि बे गेवलां मेलाव जाहाथे गोग्गोयै गोख्रोङै बाहागो लागोन, आं बेखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय आसा खालायनाय जादों। दा बेयाव जोंहा एसे उसुबिदाया ओरैबायदिल' जादों, जों दानि मुगायाव जिहेथु मुल्यफ्रा बृद्धि जाबाय, बुस्थु बाहिनि दामफ्रा। दा बेयाव जोंहा थाखा फैसा एसे माने नाथनि जादों, जों हाजोबाखै। दा बेखौ जाहाथे आं गोसो गोरबोजों आसा खालायदों जाहाथे बेखौबो जों रायजो राजानि हेफाजाबजों जों जाहाथे सुफुंनो हागोन। आंनि गोसोआव बे दृढ़ एकेबारे बिसास दङ। दा बेनिखायनो आं दुलाराय सुक्लाय सेरफां ओनसोलनि रायजो राजा आरो तामुलपुर जिल्लानि मेलेमजिबि बिथांमोननिफ्राय पुर्ण सहयोग मोनगोन होननानै गोसो फोथायनानै आङो आंनि बे बानजाय आफादनिफ्राय सुंद' बिबुंथिखौ बेखिनिखौनो बुंनानै फोजोबनाय जाबाय। आं नैबेखौनो खावलायदों, दिनै जोंनि बे सुक्लाय सेरफां ओनसोलनि जथ' हारि माहारि दङ गुबुन गुबुन, बिथांमोनाबो जाहाथे गासिबो बाहागो लाफैयो, आं बेखौनो गोसो गोरबोनिफ्राय आंनिफ्राय खावलायहरनाय थाबाय। মই আজি ইয়াকে মই অনুৰোধ কৰিছোঁ, আমাৰ 29 নং শুক্লাই চেৰপাং পৰিষদীয় অঞ্চলৰ যিসকল জাতি বৰ্ণ ধৰ্ম নিৰ্বিশেষে আমাৰ এই মানে অধিৱেশনত যাতে পূৰ্ণ সহযোগ কৰে। गिबियावनो गासै निउस नायग्रा बिथांमोननिसिम साबायखर बावहरबाय। सुक्लाय सेरफां दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि 30थि थान्दै ज'खनथाइ आरो तामुलपुर जिल्ला एबसुनि 1थि थान्दै ज'खनथाइ, बेनि
जखनथाइनि जि हाबाफारि बा खामानि दामानि बे बर्थमान सोलिगासिनो दङ। गाबोननिफ्राय जोंनि बे थान्दै जखनथाइ बियो जानो थांगासिनो दङ। नैबे समाव आं बुंनो सानदों जोंनि थान्दै जखनथाइनि जि खामानि बियो 90 जौखोन्दोआनो जाफ्रामबाय। माखासे खामानि बाखि दंबावो। दिनैनि गेजेरावनो जों फोजोबनानै गाबोननिफ्राय जोंनि तामुलपुर जिल्ला आरो सुक्लेस्वर दख'रानि एबसुनि जि थान्दै जखनथाइ बेखौ जोङो मावफुंनायनि थाखाय थाम-थिम जाबाय। दा बेवहाय बेखौनो आङो फोरमायनो सानदों जोंनि मोनफ्रोमबो जि सानथामनि जि हाबाफारि मोनफ्रोमबो जि हाबाफारि बेहाय जोङो फारि फारि मावलांनो थाखाय जोङो थाग-थियारि खालामबाय। गिबि हाबाफारि जोंहा माखासे इनिग्रेसन बेखेवनायनि हाबाफारि दङ। मेन गेट बेखेवनाय, बेनिफ्राय साइनासालि बेखेवनाय, गोबां बेबायदिनो हाबाफारि दं। बेखौ जोङो गाबोन बेखेवना लागोन। बिनि उनाव जोङो दख'रा आफादनि माखासे हाबाफारि थान्दै जखनथाइ बा डेलिगेट बेखौ जोङो गाबोन मोनाबिलि समाव खालामगोन। बिनि उनाव 5 थारिखनिफ्राय जिल्लानि माखासे हाबाफारिफोर बेखौ जोङो मावफुंलांगोन। बेजों लोगोसे जिहेतु माने जखनथाइ बेजों लोगोसे माबाफोर दिन्थिफुंनाय बेबायदि थागोन नामा? बे थान्दै जखनथाइनि गेजेरजों जोङो गोबां दिन्थिफुंनाय लादों। गेलेनाय, हारिमु बादायलायनाय बे रोखोमनि गोबां हाबाफारि दं आरो फैबाय थानाय समाव 6 थारिखनि फुङाव जोङो हारिमु हानजा सुरनाय हाबाफारि लानाय जादों। बेहाय गुबुन गुबुन हारिनि बिथांमोननि हारिमुखौबो जों दिन्थिफुंनो बेयाव आखायाव लादों। जोंनि बर'नि माखासे हारिमुनि अनगायैबो गुबुनखौबो जोङो बेयाव लाफानानै दिन्थिफुंनो थाखाय जों गाहाय आलासि हिसाबै दङ जोङो दुलाराय बर'सा आफादनि आफादगिरि मानगोनां दिपेन बर' सार आरो जोंनि बिटिआरनि CM मानागुदेर प्रमद बर' सार बिथाङाबो बाहागो लाफैगोन आरो गोबां बिटिआरनि EMGM बिथांमोनखौबो जों खावलायदों बेयाव बाहागो लानो थाखाय आरो माखासे जोंनि ओनसोलनि मेलेमजिबि फोरोंगिरि बिथांमोनखौ जों खावलायदों बे हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय। बिथांमोननि नुजाथिनायाव जोंनि बे हाबाफारि बेयो खोब मोजाङै जाफुंगोन होननानै आं आसा खालामदों। रायजो राजाखौ एसे खावलायदों। नैबे समाव आं खावलायनो सानदों जोंनि तामुलपुर जिल्ला आरो सुक्लेस्वर दख'रानि जि थान्दै जखनथाइ बेवहाय बे ओनसोलनि बा तामुलपुर ओनसोलनि गासै रायजो राजा बिथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैनांगौ। दुलाराय बर'सा आफादनि जि थांखि हारिनि थाखाय जि खामानि मावनो जे साखाफारा जादों बा मावबोदों बेवहाय रायजो राजा बिथांमोना बाहागो लानानै थुलुंगा होफैनांगौ एबसुखौ आरो बेबायदिनो हारिनि थाखाय खामानि मावनायाव रायजो राजा बिथांमोना बाहागो लाबाय थालांगोन बेखौ आङो आसा खालामदों।